अननाय आरो सिबिनायखौ जासिबाय लोगोसे नोंथांमोननि जि बे पर्टेल निउस नायगिरि साफ्रोमनिसिमबो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरदों। थांखि हिसाबै जोंहा थांनाय 1 आगस्ट खालाराव सोनाब गफुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोंनि सिङाव थानाय फरायगुरि गेलेग्रा फोथाराव बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा अंडर 13 फुटबल टुर्नामेन्ट खुंनानै सा 25 साबसिन गेलेगिरिफोरखौ सायख'नानै नैबे सानजा गफुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'आव दोननानै बिसोरखौ 1 दाननि थाखाय ट्रेनिं जों होगासिनो। दा बै ट्रेनिं होनायनि जि गुबै थांखि बे थांखियानो जादों जोङो जाहाथे बे गेलेगिरिफोरखौ साफा साफा मोजां गेलेगिरि खालामनो हायो जोंनि ओनसोलनिफ्रायबो। दा बे थांखिखौ लानानैनो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनाय आरो केरेलानि मोनसे स्पर्टी सकार एकाडेमि बे एकाडेमिनि हेफाजाबाव जोङो नैबे जोहोलाव दैमालु गेलेग्रा फोथाराव अंडर 13, अंडर 15 आरो अंडर 18 बे मोनथाम बैसोनि गेलेगिरिफोरखौ जों मोनसे सेलेक्शन ट्रायल एबा सायख'नाय हाबाफारि जों बेयाव लादों। दा बेयाव जोङो खोब गोजोननाय मोनदों। बे ओनसोलनिल' गेलेगिरिफोर बाहागो लानायखौ जों नुनो मोनाखै। जोङो गोग्गानानै बुंनांगोन सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय तेजपुर बे तेजपुर बिश्वनाथ सारियालि बे ओनसोलनिफ्रायबो जोंनि बर'फोरल' नङा गुबुन हारिफोराबो बेयाव बाहागो लानो फैदों आरो गासै दिनैनि बे जि सेलेक्शन ट्रायल बेयाव जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानिफ्राय गासै सा 200निबो बारा गेलेगिरिफोरा बेयाव बाहागो लाफैदों। खोब गोजोनथाव जादों आरो जोङो बिनि गेजेरजोंनो साबसिन गेलेगिरिखौ फ्रि स्कलारशिप होनानै स्पर्टी एकाडेमियाव बोसोरसेनि थाखाय कचिं होनायनि बिथांमोना थांखि लादों आरो नैथि जि साबसिन बिजाथि बिथांनो 70% स्कलारशिप होनाय जागोन आरो थामथिनो 60% स्कलारशिप होनानै बिथांमोना 1 बोसोरनि थाखाय बिथांमोना फोरोंहैनायनि मोनसे थांखिखौ बिथांमोना जोंनो फोरमायनायजों लोगोसे दिनैनि बे सेलेक्शन ट्रायलखौ बिथांमोना बेयाव लाफैदों। दिनै बेयावहाय गेलेनायाव साबेसे सेलेक्शन खालामनाय जागोन? बेयाव गासै बिथांमोननि बुंनाय बायदियै गासै सा 8 साबसिन गेलेगिरिफोरखौ बिथांमोना सायख'गोन आरो 6 जनखौ बिथांमोना वेटिं लिस्टआव दोनगोन होननानै बिथांमोना जोंनि थाखाय फोरमायदों। दा बै माखासे 6 जन थानाय आरो लोगोसे माखासे गेलेगिरि बेयाव सेलेक्शन जानायफ्रा माबायदि सुबिदा मोनगोन? बेयाव सेलेक्शन जाय बिथांमोना सेलेक्ट जागोन बिथांमोना बोसोरसेनि थाखाय जि सोलोंथाइ जाहाथे स्कुल फरायनायाबो बिथांमोना खहा जाया बेखौ नोजोर बोनानै बिथांमोना स्कुलिंनि बेबस्थाबो खालामनानै होगोन आरो बिथांमोना बे स्कुलिंनि जि फिस बिजाबफोरनि जि बिजाबफोर नांगौ बेखौबो बिथांमोना बेसेन नाङैनि बिथांमोना होगोन आरो जि थानायनि थाखाय बिथांमोना हस्टेल एकमडेशन हस्टेलनि बेबस्थाखौ बिथांमोना खालामनानै होगोन आरो हस्टेलाव गाननाय जोमनाय गासैबो फेसिलिटिसफोरखौ बिथांमोना होगोन। गासैबो जुदि बेस्ट सेलेक्शन जायोब्ला बिथांमोना बेसेन नाङै जागोन आरो बेयाव 70 आरो 60% बेबायदि रोखोमै बिथांमोननो सुबिदाखौ होगोन। बेयाव गेलेगिरि हिसाबै जोङो सनितपुर जिल्लानि तेजपुरनिफ्रायबो बेयाव बाहागो लाफैदों आरो बेयाव बिश्वनाथ सारियालिनिफ्राय न'दुवारनिफ्राय बेयाव गोबां गेलेगिरिफ्रा बेयाव बाहागो लाफैदों। जोंनि थाखाय खोब माने जोंनि बे बिथोरिया ओनसोलाव जोंनि सा ओनसोलाव बे जोहोलाव दैमालु गेलेग्रा फोथाराव बेबायदि मोनसे मोजां सायख'नाय हाबाफारि जों बेयाव लानो हानायखौ जों बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा खोब गोजोननाय मोनदों आरो रायजो राजाफोरनि अनसायनायखौ जोङो बे हाबाफारिनि गेजेरजों मोननो हादों। गोजोनथाव खौरां बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार। 1 आगस्तनिफ्राय 15 आगस्तसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव, दतमा आरो बडगावआवबो 3 आगस्टआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमआवबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन। बाइक सालायनायाव हमनो थाखाय हेलमेट बेसेन लायालासे बाइगिरिया मोननो हागोन आरो सीट कभार्स बेनि अनगायैबो जाय फाइनेन्स लागोन बिथाङा खम डाउन पेमेन्ट होनानै लानो हागोन। बायग्रा ग्राहक सुबुंफ्रा
दावहारु अट' एजेन्सियाव बाजाज बाइकखौ बायनो सानोब्ला नैबे मबाइल नम्बर 8822018193 आरो 6300399187 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।